Justice justice justice. जोंनो नांगौ थार बिजिरनाय, थार बिजिरनाय, थार बिजिरनाय। प्रमद बर' हाय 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 हाय। बिटिआर सरकार go back go back go back. दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ, साजा होनांगौ, साजा होनांगौ। प्रमद बर' हाय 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 हाय। केलेंकारि जागासिनो दङ, बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? आदसा, बिनि सायाव जों उदालगुरि जिल्ला एबा मिरु आफाद बनसु जानानै दिनै जों उदालगुरि जिल्ला बनसुनि मावख'आव से घन्टानि थाखाय सान्थि भाबै गनतन्त्रिक प्रक्रियाजों जों खुद्रिसारनाय हाबाफारि लाबाय। लोगोसे गोसोखां बिलाइ डिसिनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिसनारनि जुगेदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथां, लोगोसे आसामनि गभर्नर अनारेबोल बिथांनिसिम मोनसे गोसोखां बिलाइ दैथायहरनाय जाबाय। दा जों दिनै बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गुबै जाहोन बा मेम'रेन्डाम गथायनायनि गुबै जाहोनखौ आं बुंगासिनो। जिहेतु 16 मे 2025आव जों ससियेल मिडियानि थ्रुयै मोनसे बिजय कुमार गौर होननाय बिथांनि मोनसे लिगेल नटिस बिटिसिनि एडुकेसन डिपार्टमेन्टनि एगेन्स्टआव 4 कौटिनि रां बुक स्केमनि केलेंकारि बेवहाय अजद दिखांनायखौ नुनो मोन्दों। जेरावहाय बे लिगेल नटिसाव मोनसे बुस्थु बेरखांबावदों रोखायैनो, बेवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर, लोगोसे आसाम सरि बिटिसि सेक्रेटारिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, लोगोसे डाइरेक्टर अफ इडुकेसन डिपार्टमेन्ट, बेनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे लाइब्रेरियान खगेन कलिता मुंनि बिसोर बे केलेंकारि खालामनायाव लोब्बा दं होनदों। आरो बे केलेंकारि लोब्बा थानायाव जाय बिलाइ जाय लेखाखौ साप्लाय होनो नागिरदोंमोन बिसोरो पाइरेटेड खालामनानै बिथांमोननि मुङा जाबाय राहुल जैन, महित कुमार जैन, गौरब जैन आरो प्रशान्त जैन। बिथांमोना पाइरेटेड मोनसे लेखाखौ 500 थाखानि लेखाखौ 15,000नि बिनिमयावहाय नैबे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एफिलियेटेड जेरै 33था कलेज दं बेवहाय साप्लाय होदों। बे मारै जानो हाखो? बेथ' निस्सय बिटिसिनि आगोलनि नैबे दा 4 बोसोर सोलायनाय आगोलनि एक्स एबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बिरा बिथांनि आमोलावसो, बिनि आमोलावसो बे डिपार्टमेन्टआ दंमोन। दा बिथांनिनो आखाइ दं जों होनना सानना लायो। लोगोसे जाय कम्पानिया बे लेखाखौ साप्लाय खालामदों बेबो ब्लेक लिस्टेडखा। दा ब्लेक लिस्टेड थाखासेयावबो बिसोरो जों खोनानाय मथेथ' टेन्डारबो बुवाखै। टेन्डार बुवालाबासिनो मारै बे 33था कलेजावहाय 500 थाखा रांनि मेन गुबै दामखौ मारै 15,000आव फाननो हानाय, बेबो मोनसे जोंनि सोंलु। बिनिखायनो जों दिनै मेम'रेन्डामनि गेजेरजों आसाम गभर्नमेन्टखौ बेखौनो खावलायनो लुगैदों जे बिनि गोजौआव इन्डिपेन्डेन्ट जुडिसियेल इनकुवारि जानांगौ। बेवहाय नेसनेल एजेन्सिस जोंहा सिबिआइ दङ, इडि एनफर्समेन्ट डाइरेक्टर दं, बिथांमोना बेयाव इन्डिपेन्डेन्टलि हाबनानै बेखौ गोथौयै नायबिजिरनांगौ। आरो बे केलेंकारिजों सोर सोर लोब्बा दं, बे सोरबा पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जानो हागौ, IS लेभेलानो जानो हागौ, एसिएस लेभेलानो जानो हागौ, बा जिखुनु लेभेलनि अफिसारानो जादों, बिथांमोनखौ गोख्रैनो बिसिनि सायावहाय तदन्त लानांगौ। तदन्त लानानै रिजाल्टआ मा ओंखारो बेखौ पाब्लिकनि गेजेराव, रायजोनि गेजेराव खिन्थानांगौ। बे केलेंकारिनि सिङाव सोर सोरनि आखाइ दं आरो बिथांमोनखौ आयेन भाबै बेसेबां हायो गोख्रों साजा होनांगौ। फरायसाफोरनि जेंनाया बेनो, आं नैबेखौनो लोब्बा लानानै बुंसै, जेरावहाय 500 थाखानि लेखाखौनो पाइरेटेड खालामनानै 15,000आव फाननो हादोंबा अट'मेटिकलि बे स्टुडेन्टजों मोनसे जुरित्त' थानाय सोमोन्दो जायो। नोङो 15,000नि बिजाबखौ जुदि बे इउनिभारसिटि बा कलेजफोराव फानोबा अट'मेटिकलि बे सोरबा सासे स्टुडेन्टनि थाखाय जाय गोरिब न'खरनिफ्राय फैयो बिसोर बेखौ एफर्ड खालामा जानो हागौ। मानो होनबा बे अबेबा एडमिसनजों लोब्बा थानो हागौ, अबेबा लेखाजों लोब्बा थानो हागौ। बे खेथ्रआव जों गोरिब गुन्द्रानि न'खरनि स्टुडेन्टसफोरा गियान लानायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जागोन।